Hi, hello, welcome back to my YouTube channel. Suno mono gulu pulis subuh potong tham kedri gidan su video porna bahor ta batun tham ke angni ke segerun ba bor ta param. To ओरैनो फाल्तु खालामबाय थायो आं खोथा बुंब्ला जेनेबा फ्रि भिडिअ खालामबाय थाब्ला माबा खालामबाय थाब्ला पुरा मिनिग्लांबाय थायोना मा होनगोन पुरा मिनिनो बिदिनो सोरबा साव होननाया नांमारबाय जानो हागौ सोरबाथ' खम मोजां मोनसिगोन ना थ' सिगाङावबो आंना मोनसे स्ट्राइक फैखादोंमोन आरो मा बुंनो ओमफ्राय मोनसे कभार भिडिअ खालामदोंमोन आरो बे सिगाङावनो मोनसे ओमफ्राय बेयाव स्ट्राइक फैदोंमोन आरो बिनिफ्राय बे भिडिअखौबो कभार भिडिअखौबो आं होआ होननानै होन्दोंमोन ओमफ्राय बेयाव स्ट्राइक फैबायमोन कभार भिडिअ खालामनायाव ओमफ्राय दा नै जास्ट आरो मोनसे फैबावबाय आं मालाय माथो बुंबावनो बे भिडिअफोर जे ओरै क्लिप लानो हायोना एसे क्लिप लानो हाया बेफोरावनो फैबाय आरो बे पुरा मालायनि मा होनो हिन्दीफोरनिमोन आरो बे बिसे एसेल' क्लिप लादोंमोन बिनिनो मा बुंबावनो आरो पुरा सावा नांबाय दा मानसिफ्राबो पुरा खामायनाय बायदि माबा मोनना 4000 जाबाय माबा जाबाय आंनो पुरा खस्थ' खालामनाया पुरा 4000 जाबाय साबस्क्राइबार 4000 मा जाबाय अब्ला मोना फैसा मोनबाय बेबायदि सानगासिनो मोना थ' मोजाङानो मोनगासिनो थ' एडसेन्सफ्राव फैखादोंमोन फैया नङा खामानि गैया नाथाय जेबो मोनखायाखैमोन एख' जायामोन स्ट्राइक होनानै पुरा उरायलांबाय थासै मोननै स्ट्राइक जाबाय आरो मोनसे फैब्ला आंनि चेनेला बे बड'काल्यानमिक्स इउटुब चेनेला डिलेट टाटा बाय बाय गुड नाइट आबे आइगा ना मजा थ' मिनिनोसो ओंखारो हा खस्थ' खालामबाय थादोंमोन दासान्दि एसे कार्टुन भिडिअ होनानै फानि लाबोनो सानबायमोन बेयावनो बिदि जानानै होबाय आं मालाय माथो बुंबावनो गासिबो गसाइनि माया नाथाय सोरनिबा सावनांखादों बियो सोरनिबा सावनांखादों सोरबाथ' आरो आंनि ओरैनो मिनिलाबायनाय पुरा इन्जय खालामलाबायनाय जानला मोनला बिदि माबा खालामलाबायो फानि खालामना बेबायदि एसे मेगन साग्राफ्रा बिराद खम मोजां मोनसिगोन ना माने बिदि सानखा जालायगोनसिगोन बे पुरा आंथ' नायनो हाखायामोन बिदि सानखा जालायसिगोन बे होननानै बिदि सानखा जालायसिगोन ना कोई बात नहीं बिदि मानसिबो थानांगौ जेबो जाखाया बे चेनेलालाय मा मैं पागल हो गया हूँ मैं तो पागल हो गया मिनोसो ओंखारा आरो मा मोनथामखौनो होबाव दिनैनो मानो डिलिट खालामनानै होबावो स्ट्राइक मारै जालायदो कहाँ से आते लो थ' बिदिनो आरो बिनिखिनो आं एसे बुंबाय आरो थ' नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला एसे आंनो कल्याण बड' नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन आरो बेबो स्ट्राइक मारिफिलै जोबब्ला मारिजोबखाथासै थेवबो बेखौबो एसे साबस्क्राइब खालामनानै दोनब्लानो जाबाय आरो फेसबुकाव कल्याण बसुमतारी फेसबुकाव पेजाव नायदो आरो माबा मोनसे थेवबो होगोन आं बेयाव माब्ला रिमुभ जायो जाबाय थासै बे चेनेला आरो मोनसे फैब्लानो डिलेट जासिगोन टाटा बाय बाय गुड नाइट सुनु मुनु गुलु फुलु बुंग्राया बे चेनेला अफाय मारो मुझे मारो आं बुंलायासै टाटा बाय बाय गुड नाइट